हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउटुब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ कि बे भिडिअआ मानि बागै जागोन। लोगोफोर बर'नि मुंदांखा फावखुंग्रि फुजि बसुमतारी बिथांनि फिड एबा दैमालुआ बे बुहुमाव गैलिया। लोगोफोर दैमालुनि जोनोमा जादोंमोन 8 जुन 2017 मायथाइयाव। नाथाय लोगोफोर बिथाङा दायो बे बुहुमाव गैलिया। ओमफ्राय लोगोफोर फुजि बसुमतारी बिथाङा बेनि सायावनो गावनि फेसबुक पेजाव मोनसे पस्ट शेयार खालामना होदों। नोंथांमोननो फरायनानै खोन्थालांनि। बे खेबाव आं नोंखौ हागौमानि फाहामनो नाजासेयावबो फाहामनो हायाखिसै इनि बाबा आं जेनबाय। नों जेब्लायबो आंनि बिखायाव थाबाय थागोन सना। नोंनि जायगाखौ रावबो लानो हानाय नङा। आंनि जिउ दैमालु। लोगोफोर नोंथांमोनाबो फुजि बसुमतारी बिथांनि फिड एबा दैमालुनि थाखाय इसोरनाव आरज गाबबानो जाबाय जाहाथे बिथाङा सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो मोनो। लोगोफोर नोंथांमोननो आं दैमालु बिथांनिनो माखासे पस्ट एबा फट'फोर देखायनानै होनि नोंथांमोना नायलांबानो जाबाय। जाबाय बेबादिनो आपडेट्स मोनबाय थानो थाखाय गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।